दिनैया मिरामिस ना जोंहा ओंखायनो बेफोरजोंनो जासाबनोसै ओंखामखौहाय दालि संबाय ओमफ्राय दा आङो बेखौ सबाय बिमाखौ एवनोसै आरोना नै खांख्रिखलाबो दङ ओमफ्राय आलु एसे होनानै बेखौनो एवनोसै जानोसै फुङावहाय मिरामिसबाबो अमा सावनाय जाखांबाय आंहा हारसिंनो ओमफ्राय बाखि केटाया मिरामिस जायो नामा ओमफ्राय आंल' जायो बेदर फिसा मिरामिस एवना होनोसै आरो बेखौनो अखाया हाबावनायबा हामगौमोनहाय थान्दा मोनलायदोंमोन ना लोगोफोर एसे थान्दा जासाबदोंमोन सोर सोरहा मा ओंख्रि संखो दे लोगोफोर खिथाहरदो दे गोथाव संथारबाय खोमा आलु होला खोनालै आलुखौनो जानो बासोयो मा होनदों खम नङा नै माखासे जाबाय नै बेनोथ' जाखागोन आलुखौनो जानो बायो उपाय गैयैसो जायो ओइ नालेंखरखौ दानना होलाय आं फिथा सावनि दानना हो अखा हानायजों गुदुं फिथा जानो हामदों ना लोगोफोर अन गुन्दै देनाय दंखायोना मेचिनाव होदोंमोन जोंहा अन गुन्दैखौ ओमफ्राय दा गोबाव दोनजायो आरोना बिदि मेचिनाव होनाया गोसो जाबानो जानो हायो दा अन गुन्दै थाखाबाय नालाय माया अबेयाव दाननाल' हो ओमफ्राय आं माबागोन बानायगोन गरम मोनदों खोमा
बानलुफोरखौ दानलाय हाखांबाय लोगोफोरनो थोसोबाय साथामल'सो नालाय जोंहा सुना लायनोसै ओमफ्राय एवनो दालिया मोनबाय आंनानै लोगोफोर दालि गोजा संदो आरो ओमफ्राय इखिजाय भाजाखौ एवनोसै दायो आंनि आसार बानायनाया लोगोफोरनो बानलु फिसाखौ बानायदों ओमफ्राय नै थाइजौ ओमफ्राय बानलु खेबजां